आरज खालामदो भुटान हादोरनिफ्राय बोहैबोनाय दैजों मालिबिटा हालामनि हा खुरखानाय न' बां आबाद खेथि बायदि बायदि संहार जानायनिफ्राय इसोरा रैखाथि होयो एबा होबथानायनि राहा लामा बेखेवनानै होयो बिनि थाखायहाय आरज खालामदो। ओमफ्राय बेजों लोगोसे नैयाव दं जाहैबाय आरज खालामदो भुटान हादराव थानाय सुबुंफोराबो जोङो बै मोनसेखौहाय आरज खालामग्रोनि बेनि उनावहाय जों बेखौ फारि थांनि जोङो बिसेस बै सेथि आयदाखौहाय जोङो आरज खालामग्रोनि आङो बयखौबो खनसे गसंजानो थाखाय खावलायदों ओमफ्राय जोङो भुटान ओरैनिफ्राय बोहैबोनाय दै जे भुटान हादोर फारसे जोङो आखाइ दिखो हरनानै जोङो बयजों लोगोसे आरज खालामगोन आरो बे आरजखौ बांसिन नारसिननानैहाय बिनि थाखाय आङो जोंनि गाहाय आलासि बिथांखौ खावलायबावनाय जादों अन्नानै जाहाथे सारा बे मासिखौ लाफैबावो आरो नारसिननानै आरज खालामो जों बयजों लोगोसे भुटान हादोरनिफ्राय बोहैबोनाय दैनि थाखाय जों आरज खालामगोन जेन' जोंनि हालामा रैखाथि मोननो हायो। जोङो सा फारसे आखाइ दिखोनानै आरज खालामगोन मोखां जाजोबदो सा फारसे आच्छा अब्ला बानजुदबारि गामिखौहाय जोंबो लाफाखानोसै होननानै बुंबाय माखासेखौ लांखारा खेबसेनो बे सानजानिया लांखाराबो जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोर जाहाथे बे समाव नोंनि आरज जोंनि गामि ओनसोलनि हा न' बां आबाद खेथि बेबायदिनो संहार परिबेसाव जोंनि गोसोआव दुखु मोनो मोदोमखौ लानानै जोंनि सायाव दिखांनायखौ जोंनि मालिका ओनसोलनि गामि ओनसोल लोगोसे खाथि खाला थानाय apa itu jadi mali bidan sebelum mereka ho, kamu jadi mali bidan sebelum mereka pasai. Jadi apa itu jadi nengni hendak, jadi mesti muzang bidan, nengni hendak jadi mesti muzang rai jadi karena ni kalau juga mau itu macam ayo, ada nengku percaya dah ayo, ada nengni kamar itu jadi mau nak ayo itu apa itu, nengni cara apa beku protection selama ini, coba apa itu, mama mesti सरकारि बिथिंनिफ्राय आरो माबा मोनसे राहानिफ्राय apa itu नोंखौबायदि सरबायनानै जेन' apa माबा मोनसे अनसुंथाइनि गेजेरजों हेफाजाबनि गेजेरजों प्रभु apa itu प्रटेक्शनखौ मोननो हायो नों जोंनि जिउआव खुंनानै हो प्रभु apa itu kita हेफाजाब ला नों फोरोंदो प्रभु नों दैदेनदो जेन' apa itu जों माबा मोनसे प्रटेक्शननि गेजेरजों दाइमानिखौ खोनासंनायनि थाखाय नोंखौ हामबाय 예수님 이름으로 아멘.